आंखौ साथाम मानसि नाख्लायदों होननानै बियो खिन्थाना लादों आरो ओमफ्राय आंनि सिगाङावथ' बे कम्पानि मानसिया थांबाय नामा होननाल' सोंबाय ओमफ्राय थाङाखै होननायखाय जेबो बुङासै आंनि सिगाङाव ओमफ्राय बेखिनिखौनो जोङो बिनिफ्राय रिपर्ट मोन्दों आरो आंनि बिनि खुगानिफ्राय खोनानाया आरो ओमफ्राय दा बिदिनो अखानायै बेलासियाव जोङो मोना मोना आंनो खबर हरबाय मानसिया थैबाय होननानै सुथुरथ' बिदि जों बिनिफ्राय फारसेनिफ्राय जोंनो खिन्थायाखै जेबो सुथुर दं माबा दं होननानै खिन्थायाखै ओमफ्राय पार्सनेल माबाफोर दंमोन ना गैयामोन बेखौ जों मिथिया जायखिया थाबाय बायनोबो हागौ कम्पानियाव थानाय हिसाबै जेनेबा गोबावनिफ्राय खामानि मावनाय हिसाबै सोरबा सोरजोंबा पार्सनेल एसे माबा माबिबो थानोबो हागौ खिन्थु बेफोर खोथाखौ जोंनो खिन्थायाखै आरो बे माबाखौ रिपर्टखौ लानानै आइसि सारजों नैबे बरागावनि आइसि सारजों मोनसे ओरैनो एजाहार बायदि फिसा जेनेबा माबानो थाखाय जुदि सिद्धान्त जायाबा रेजिस्टार खालामगोन होननानै माबाना दोनथ'नाय जादोंमोन आरो प्रान्जल नार्जारि सारनिसिम आङो साबायखर बावग्रोनाय थाबाय दा जोंहा बे फंबाया रनसाय नार्जारिया गुवाहाटीयाव बे बरागाव रलिं मिलाव खामानि मावोमोन ओमफ्राय बेयाव माने मास मोननैसो जाबायमोन आरो ओमफ्राय मास मोननैसो जानायनि उनाव बियो माने थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय बिसोरनो थिग लिंहरबाय मानसि गैया फैदो खामानि मावनो होननानै दा बिदि होननायखाय बियो कम्पानिनि मोनसे माबाखौ लाखिनानै लिंहरनायखाय लोगोफ्रा लिंहरनायखाय फैबाय ओमफ्राय फैनानै बिदिनो सप्ता खनसे थाबाय आरो बियो 8-9 दिनसो जाबाय ओमफ्राय दरमा मोननो सम जाहांबायमोन बे समावनो बियो माने ओइदिनखालि समबारमोन 7 थारिख नैबे थांनाय माबानि आगष्टनि 7 थारिखमोन बे 7 थारिखआव माने बाजार साजार खालामनानै ओमफ्राय थिग हराव बिदिनो जेनेबा ओंखाम जाखांनानै हराव उन्दुदोंमोन होननाय खोनादों जोङो सेन्देल टेन्देलबो दंमोन गावनि उन्दुग्रा जायगायाव ओमफ्राय मा जाखो बे समाव ओमफ्राय हरनि 2टासो समाव 2-2:30 समाव मानसिया गोलैदों होननाय बादि एसे जोङो खोनाहैनो मोनबाय आरो ओमफ्राय थिग मोनसे गोलैना थानायखौ जेनेबा नैबे लोगोफ्रानो फुङाव खिन्थाहरबाय आरो जे बिदि रनसाय नार्जारिखौ नोंसोर सिनायो नामा होननानै आंनो फन खालामबाय ओमफ्राय बे नाम्बारजों गावनि नाम्बारजों खालामदों ओमफ्राय बे लकखौ माने बे लोगोफ्रा सिनायो नालाय लोगोजों लोगो खामानि मावनायाव बेखौ खेवनानै बेयाव बिदा लिरनाय नुनानै आंनाव फन खालामबाय आरो ओमफ्राय आं बुंहरबाय सिनायो होनना बुंबाय आं बेनिफ्राय बे मानसिया बिदि गोलैबाय लांफै होनना बुंहरबाय हाब जोंथ' मानसिखौ लायनो होनबा लायनो हास्लाबा जिएमसि हस्पिटालाव लाङो ना एसे मोजां हस्पिटालाव लांदो जायखिया प्राइभेटफ्राव लांदो होनना बुंहरदोंमोन आरो ओमफ्राय बिदि होननायाव जे जागोन होननानै बिसोरो माने जिएमसिआव दोनहैबाय आरो एडमिट खालामहैबाय ओमफ्राय जों फैनायावनो बिदिनो 1थासो जाफैबाय 1थासो जानायाव ओमफ्राय नायफैबाय मानसिया एसे बिदिनो रायज्लायनो हाया एसेल' हायो ओमफ्राय एक्सरे खालामनायाव माने जेबो रिपर्ट गैया होनना बुंबाय आल्ट्रासाउन्ड खालामनायाव रिपर्ट गैया होनबाय ओमफ्राय जों हामगोनदां सानबाय आरो ओमफ्राय लोगोनो बिसोर कम्पानि मानसिफ्राबो थाफानायालाय ओमफ्राय जोङो थाखा फैसाबो नांगौ जागोनदां होननानै आङो अखानायै फैनाय जाबाय आरो ओमफ्राय बेखिनियानो आरो थैनाया ओमफ्राय थैनि सिगाङाव फंसे बाथ्राखौ बुंलांदों आरो बियो जे आंखौ कम्पानि मानसिफ्रा थांजोब्बाय नामा होननानै आं सोंदों आरो ओमफ्राय थाङाखै होनना बुंबाय आङो थाङाखै होननायखाय आंखौ जेबो बुङासै बेनिफ्राय जितु आंजों फैफानाय बे सानैनि सिगाङाव बुंदों आरो आंखौ साथाम मानसि नाख्लायदों होननानै बियो खिन्थाना लादों आरो ओमफ्राय आंनि सिगाङावथ' बे कम्पानि मानसिया थांबाय नामा होननाल' सोंबाय ओमफ्राय थाङाखै होननायखाय जेबो बुङासै आंनि सिगाङाव ओमफ्राय बेखिनिखौनो जोङो बिनिफ्राय रिपर्ट मोन्दों आरो आंनि बिनि खुगानिफ्राय खोनानाया आरो ओमफ्राय दा बिदिनो अखानायै बेलासियाव जोङो मोना मोना आंनो खबर हरबाय मानसिया थैबाय होननानै डेट जाबाय होननानै खबर हरबाय आरो बेयो थैनाया 9 थारिख 8 थारिख 7 थारिखनि हराव 8 थारिखआव आरो 9 थारिखआव थैहैबाय आरो बिदि जादों बिल्डिंनिफ्राय गावलाय बुंदों जेनेबा सिनाय मोनाखै जायखिया आं बेखौ नाख्लायनाय बायदि आं मोन्दों होनना बुंदों आरो बियो बिदि होनदों आरो सुथुरथ' बिदि जों बिनिफ्राय फारसेनिफ्राय जोंनो खिन्थायाखै जेबो सुथुर दं माबा दं होननानै खिन्थायाखै ओमफ्राय पार्सनेल माबाफोर दंमोन ना गैयामोन बेखौ जों मिथिया जायखिया थाबाय बायनोबो हागौ कम्पानियाव थानाय हिसाबै जेनेबा गोबावनिफ्राय खामानि मावनाय हिसाबै सोरजोंबा पार्सनेल एसे माबा माबिबो थानोबो हागौ खिन्थु बेफोर खोथाखौ जोंनो खिन्थायाखै आरो पार्सनेल दं माबा दं होननानै खिन्थायाखै आरो ओमफ्राय दा मानसियाथ' थैबाय थैनानै हरावनो आङो कम्पानियाव फन हरबाय फन हरनाय लोगो बिदि मानसियाथ' थैबाय दा मानसिखौथ' बरननांगोन डेड बडिखौ दा पुलिस रिपर्ट नांगौनो आंनाव फन हरगासिनो दङ होनना बुंबाय ओमफ्राय बिदि होननायाव आङो बिसोर एड्रेसखौ सोंहरबाय आरो बबे जायगायाव खामानि मावदोंमोन होननानै ओमफ्राय आं खिन्थाहरजोब्बाय एड्रेसखौ बरागाव रलिं मिल
LP स्कुल गोलैयो एरिया ओमफ्राय कम्पानिनि नामा पशुपति होननानै आं खिन्थाहरबाय ओमफ्राय जोंहा नैबे बेखौ बिनानाव जायो आं थैनायखौ बिनि बिदानि सिगाङाव खिन्थाहरबाय ओमफ्राय बिसोर माने बे माबाखौ रिपर्टखौ लानानै आइसि सारजों नैबे बरागावनि आइसि सारजों मोनसे ओरैनो एजाहार बायदि फिसा जेनेबा माबानो थाखाय जुदि सिद्धान्त जायाबा रेजिस्टार खालामगोन होननानै माबाना दोनथ'नाय जादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो फैयै माबा मोनसे सुबिदा मोनदों नामा जेनेबा दाथ' आं फैनायाथ' फार्स्ट खालि जोङो बे जाय न'खरनि जाथाय जानाय बेखौ आं लाना फैदों लोगोसे जोंनि क'क्राझार आन्सलिक बर' फरायसा आफादनिफ्रायबो फैफाबाय बेनिफ्राय लोगोसे जोङो बेयाव जोंनि ओनसोलनि समाज सिबियारि जा अनसुला गोरा बसुमतारी बिथाङाबो फैफादोंमोन ओमफ्राय बेयाव माने जोङो माखासे रायज्लायबाय कम्पानियाव जोङो मानो बेबायदि जानो मोनखो जेनेबा नोंसिनाव कम्पानियाव माबा मोनसे बेबायदि माबा दंना गैया होनना सोंनायाव बिसोर माने जोंजों जेबो रेसपन्ड होआखै आरो रेसपन्ड होयैनि थाखाय जोङो दुखु मोनदों बिराद गोबावजों जों बिदिनो माने रायज्लायनो हायाखै आरो बिसोरो ओमफ्राय रेसपन्ड होयैखाय जोङो फैनानै नैबे गरसक पुलिस थानायाव मोनसे आइसिखौ लोगो हमनानै फिसा माबा लिरनानै लाबाय आरो जोङो सारानो जोंखौ मिलायना होदो होननानै ओमफ्राय बेयावबो जोङो जायासो जाया ओमफ्राय जोङो बिदिनो जों गुवाहाटियाव जेनेबा थानाय जोंनिनो बर' हारिनि खामानि मावग्रा जेनेबा एक्स NDB सारमोनखौ जोङो कन्टेक्ट खालामनाय जाबाय बेबायदि लानानै जोङो खामानिखौ मावनांसिगोन नङाबा जानाय नंला होननानै दिनै सारमोनाबो एक्स NDB आफादनि जानानै जोंखौ बहुद सहाय होबाय खननै खनथाम गावसोरबो गारि सालायनानै थांबाय थानायाव जुगाजुग जाबाय जोंजों मदद होफादों आं ओंखायनो रोजा रोजा जोंनि एक्स NDBफोरखौ आङो साबायखर बावनाय थाबाय आरो एक्स NDBनि सिगां जेबो मोनसेबो सलुसन जायाखैमोन नामा सलुसनाथ' थाखा फैसानि जेबो सलुसन जायाखैमोन बे थाखा फैसाखौ सलुसन खालामखालि एक्स NDBआ थांबाय एक्स NDBआनो मोजाङै बुंना होबाय माखासे गथ'नि समस्याखौ लानानै दिनै गथ'आ बोसोरसेल' जादों थैखालिथ' बोसोरसे जाबावाखैमोन 11 मास बेसेबांबा जाहैबायमोन आरो जाहांमोन बोसोरसे जानो दा बेयाव बेफोरनि समस्याखौ लानानै आरो बे जेनेबा नाबायल' देर बोसोरल' हाबा जानाय बेफोर समस्याखौ लानानै जोंनि एक्स NDBआ बहुद माबा खालामबाय मदद होफाबाय आरो लोगोसे जोंनि क'क्राझार बर' फरायसा आफादनिफ्रायबो मदद होफादों गोबां बै दिननिफ्रायनो फैफाबाय थादों दिनैसिम फैफादों जयैनो जोङो बे सिद्धान्तखौ लानानै दिनै फाइनाल खालामनाय जाबाय आरो थांलाय फैलाय खालामनो आरोना खनबेसे जादों थांलाय फैलायाथ' ओरैनो गासै टटेल हिसाबखौ लायोबा जोङो 7 बारसो जाबाय बै थैजेननायनिफ्राय ओमफ्राय जायबा थैदों बिथांमोननि गामिनि मुं खोन्थानो हागोन नामा थैनायनि गामिनिखौ थैनायनि गामिनियाथ' आंनो जायो ओमफ्राय गामिनिफ्रायथ' आं बिदाबो जायो असे नङा आरो जेनेबा आंखौ माने बिदा असे बादिखौनो खालामना लायो बियो ओमफ्राय फारसेथिं नैबे जिथु थैजानायनि बिसि बेबो आंखौ बिदा लिङो आरो फार्स्ट हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो बिदा लिंखायो दा ओंखायनो आङो माने प्लास जानानै माने खामानिखौ अननानै आङो बिसिम मावना होदों खस्थ' खालामना होदों आरो आङो गामिया हग्राजुलि ओमफ्राय बोरि गामि गामिया बोरि गामि ओमफ्राय बे थैनाय सुबुङा बेसेसो बैसो जागौमोन बेयो 28 बोसोर जाबायमोन ओमफ्राय मा मोनसे बुंनो लागा दंबावो नामा जेनेबा अनसुंथाइखौ मोनगोन ना नोंथांमोना अनसुंथाइखौथ' जोङो मोनबाय मिलायना होनायनि गेजेरजों सारमोना मिलायना होनायनि गेजेरजों अनसुंथाइखौ मोनबाय आरो माबा मोनसे जेनेबा जोङो बैसिबां सानदोंबाबो बै साननायसिबां जायासै बेनि गेजेराव जोङो बेसेबां थांलाय फैलाय खालामबावनो होननानै गारि भारा बेसेबां गारबावनो होननानै दिनै 7 बार गाहाम गारि भारा थांलाय फैलाय जानाय लोंनाय गोबां थाखा थाङो बे हिसाबै जोङो बेखिनि माबा मोनसे मिलायनानै लानाय जाबाय आरो